आयै नोंखौ जेब्लायबो गोसोखांबाय थायो आङो। नों आंखौ मानो नागारना थांनाङो बे सायाव? नों आंखौबो लांफाबानो जायोमोन ना। नोंनि अनगा आं थानोनो बायो। तारा, नों गाबबाय दङ दाबो? आयै, आङो आइखौ गोसोखांसोदों। आं आइजोंसो थांगौमोन। आइया मानो हारसिं थांनांगौ सायाव? आंखौबोथ' लांफानो हायोमोन ना। आइ गैयिखाय थानोनो बाबाय आङो। आंनो आइखौ नांगौ। नों बेफोरखौ मा बुंदों हो आइ? आंथ' दङ ना। नोंसा आइया थैखो मा जाखो? आंथ' दङ ना, आंबोथ' नोंनि आइ ना। आं नोंखौ अना नामा? अनो, थेवब्लाबो आं आइखौ बांसिन मोजां मोनो। मा होनदों नोङो गथ'? नोंनि थाखाय आं मा खालामाखै? नों आरो आंखौ दिनै बेफोरबायदि बुंदों हा तारा? आंसो नोंखौ नोंसानिफ्राय बांसिन अनसिनो मिथिगौ ना? नोंबो अनो, नोंबो मोजां, नाथाय आं आइखौ मोजांसिन मोनोमोन। आं आइजोंसो थांनो लुबैदों। तारा, बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो? सिथा। नों गाबबानोखि नोंसाया फैगोन नामा? नोंसाया फैला, मालाबाबो फैफिनला। नोंनि आइया आंसो, मिथिबाय? आं थानायाव नों मानो एथ' गाबदों? आं दङ, आफा दङ। मोनजायो, मोनलोङो, स्कुलाव थांनो मोनो। नोंनो आरो मा नांबावगौ हा आइ? आइखौ नांगौमोन आंनो, आइखौ। आइ, बेखौ इसोरा लांबाय। इसोरा जुदि खेबसे लाङोना, मालाबाबो फैफिननो हाला बियो। नोङो आइखौ गोसोखांबाबो लाब गैला। मानो होनबा बियो मालाबाबो फैला। थैबाय, नोंसा आइया थैबाय, गैला। नों गाबबाय थानांलाय। थौ, ओंखाम जाहैनि थौ। आङो नोंखौ बेसेबा अनखायो। आंनि अननायखौ नों मानो बुजिया दे? ओंखाम जानो थौ, नों दहायबो जायाखै। जादों। ओरैनो नामावल'सो जादों नोङो आइ। एसेल' जाथारदों माथो। फै। बिदि गाबबाय थाबा जाला। नोंसा आइया बिदि गाबबाय थाबाबो फैला, मिथिगौ ना आइ? नोंखौ बेसेबार बुजायनांगौ आङो? फैदो, ओंखामा जाफैदो। जानो बादों आङो। आइया ओंखाम संना होनायजों जानो लुबैदों। मा जाबावनो बे सासे गथ'जोंबो? दा नोंसा आइखौ इसोरानो लांबायबा सायाव। नोंखौ बोरै संना जाहोनो हानो दे बियो? फै। आंबो नोंनि बिमा, आंबो नोंनि बिमासो। नोंनि असे बिमा आंबो। थौ, ओंखामा जाफैथ'। नों जुदि ओंखाम जायाबा आंबो जाया होमबा? मानो बिदि? जा। नों जुदि जायाबा आंबो जाया होमबा? होमबालाय। थौ, डाइनिं टेबोलसिम थांनाय। थां। ओंखाम जानांगौ, थाब देरनांगौ, थाब सिख्ला जानांगौ, कलेजाव थांनांगौ। आइ तारा, नोंनि थाखाय मा खालामाखै आङो? थेवब्लाबो नोङो आंखौ बुजिया आइ। आंदि नोंखौ बेसे अनो आइ। नोंनि थाखायनो आङो मावनाङि खामानिखौबो मावनांदों। नोंसोरो बिमा फिसा मानो लाजिथाराहाय? आरो आं मिथिगौ, आंनि फिसाला अनसुमाया बेफोरबायदि नंखायानो। आं बिनि बिमा, आं बिनि जोनोमगिरि बिमा, आं मिथिगौ। नोंनि फिसाजो गांजेमा गोसोम रानियानो मायबा नङा मायबा महिनि लानानैबाबो गोसो थोहोथारदों बेखौ। नङाबा अनसुमाया बेफोरबायदि नंखायानो बियो। नोंनि फिसाजोआनो महिनि होनानै लाथारदों बेखौ, आं मिथिखागौ। आरोथ' बिसोरो दे। नोंसोरो आरो मानो हाबा जानांगौ? नों मानो हाबा जाफैनांगौ रामुसिंजों लासिंसिंनो, गावनि बिजामादैजोंनो? लाजियाखैसै नोङो? बाजै, बेयाव आंहा जेबो गोरोन्थि गैया। आं गांजेमा गोसोम रानिमोननि खोथाखौथ' आं जेबो मिन्थिया। सोर महिनि होनानै गोसोथोदों, सोर महिनि होनानै गोसोथोआखै। नाथाय आंबो रामुसिंजों हाबा जानो नागिराखैमोनथ'। बेसो आंखौ ब्रा हाबा खालामदों। बेसेबा बुंखादोंमोन आङो, बुजायदोंमोनबो रामुसिंखौ। आङो नोंनि बिखुनजोसो जायो आरो मानसिफोरा मा सानगोन होननानै बेसेबा बुजायदोंमोन, नाथाय बियो मानियासै। आंखौ नांथारगौनो बेनो। बेनिखायनो आंबो आरो उनाव राजि जाबाय आरो। दोन, आं मिन्थिगौ नोंसोरखौ माबायदि। बिमा फिसाजो जेबो लाजिनाय होननायानो गैया, जेबो लैज्जायानो गैया। आं दिनै ओरैनो फैयाखै, रागा जोंनासो फैदों आं, मिथिबाय? नोंसोर मानि मा बेफोरबायदि एक्टिं देखायलायबाय थादों? एसे लाजिनाय थानांगौ, मिथिबाय? बिमा फिसाजो एखे। रामसिंखौ आं आगोलनो बुंखादोंमोन, नों गांजेमा गोसोम रानिखौ हाबा खालामनाङा, थिग नङा होननानै। थेवब्लाबो आंनि खोथा मानियाखैमोन ना? दा लासिंसिंनो मा जाखो? बिखुनजोखौनो लाखिनो गोनां जाबायना? नोंसोरनि थाखायनो टेनसन आंहा दा। उन्दुलाङा आङो हराव। गांजेमा गोसोम रानियानो फुस्लाय मोजां मोनथारदोंलै आंनि फिसालाखौ। आरो बियो फुस्लायदोंआनो, महिनि लाथारदों बियो, आं मिथिगौ। एसेथ' बादा होनांगौना नों बिनि बिमा। ना मोजांसो मोनदोंमोन हा? ना नोंसो लानो होदोंमोन रामुसिंखौ नों मोनगोन होननानै? बिदि जेबो नङा। बिसोर माला गोसथोलायनानै हाबा जादों, जों जेबोखौनो मिन्थिया। थेवब्लाबो दाथ' गैला, बिसोरो दा गैला। गारजाबायनो गांजेमा गोसोम रानिया।
बारदों हामदोंआनो साला जाबाय खिन्थु अनसुमाखौ जुदि आरो लाफिनोबा बियो आंनि फिसालाखौ महिनी होना लादोंमोन ना बियो थाब नांजादों बेनिखायनो नागारजाबाय बियो महिनीनि भेलिडिटियानो जोब्बाय खोमा बेनिखायनो नागारजाबाय साला फाफि हिनजावा दे जाबाय दे माथो खालामबावनो आरो जोंबो जेबोखौनो मोनथियासै मा मोनथियाखै हा मा मोनथियाखै आरो नोङो बेखौ मानो बिहामजो बानायना लाबोनांगौ दे हिनजाव मोनगौमोन ना रामुसिङा नोङो बिहानिखौनो बिहामजो खालामना लाबाय आरो लाथिंथिंनो इसेबो लाजिनाय गैया नोंहाबो आयै लाजिनाय दङहाय आंहाबो मानो गैया जानो रामुसिंनोनो नांथारगौबा आं बादा होबाबो लानायानो थाङा आंहालाय मा दाय दङ दे बेयाव नोंसानाव फैनोनो लाजिग्रा जाबाय आं मिथिगौना आयै थेवब्लाबो दिनै रागा जोंनानै फैदों आङो रामुसिं दङ होननासो फैदोंमोन अबाव रामुसिङा गैया बेयो ओंखारलांबाय दहायनो दे माथो रागा जोंबाय थानांगौ आरो जानो लागाया जालांबायानो आरो आं इसेबो सुखुवाखैहाय बेफोरखौ मिथिगौना सासेया बिमानिखौनो लाना खारदोंमोन आरो सासेया नै गावनि बिखुनजोखौनो हाबा खालामना लाबाय बेसेदि लासिं सिंनि बाथ्रा आयु थेवब्लाबो आं मिथिगौ अनसुमानि जेबो गोरोन्थि गैया गांजेमा गोसोम रानियानो फुस्लाय लादों बियो महिनी होनानै रामसिंखौथ' आं मिथिया नाथाय आंनि फिसाया बेफोरबायदि मालाबाबो जानो हाया आरो खोनासं नोंनि फिसाजो गांजेमा गोसोम रानिया जुदि अनसुमाजों थांबावनो नागिरोना आं खिन्थु बुथारगोन बेखौ नायबाय था मा जाबावनो आयै थारैनो इसोरनि अननायाव नोंनि माथोआ ओंखारबाय दे बा जा गिनाय मोनदोंमोन आं औहाय एम्फौ अरनानै एथ' दिन बेमाराव गोलैना दंमोन दासो हामबाय औलै आबै एकदम जों बेसेबा टेनसन जायोमोन मिथिगौना औहाय आबौ आंहाबो जि गाबनो ओंखारोमोन जेबो बुंनोबो हायामोन फाफि एम्फौआ अरनानै एथ' दिन आंखौ खोख्लैना दोनदोंमोन दासो हाममारबाय दे बिहामजोआ मा जाखो बिहामजोआ जायाखै ना मायो डक्टरनाव थांबावनो होदोंना दे थां आबै थांबाव थौ जाबाय आयै नोंसोरखौ थांनाय नुनानै माबा आंहाबो थांनो लुबैबायलै आंबो थांसै नोंसोरजों थौ आरो मम' जाना फैगोन आं बेफोरखौ जाबाय थानाङा बेमार जायो जेबो नङा जाबाय थायाना थौ ओइ थादो दे गल' आरो आंनि टुटुलखौ नायबाय थादे हागौबा थालिरथासो हैबानो जाबाय थालिर जायो बियो दे जागोन दे आनै थौ थारैनो आबैया हाममारबाय दे आंलाय हामनाय नङा होननासो बेसेबा टेनसन जादोंमोन गल'नि मोखाङा माथो नोंनि हिनजावनि एक्सनि मोखां लाथारदोंलै आंनिबाथ' फुरा 100% नोंनि फिसाला नंखाया बियो नोंनि हिनजावनि एक्सनिसो बियो एक्सनिसो फिसाला बेफोरो मा आफा नों आंखौ मानो जोखो आं नोंखौ मा खालामखो नोंनो आंनि टेनसना मोनथिबाय नोंनि थाखायनो आं लोंनो गोनां जायो नोंनि थाखायनो आं टेनसनाव दुबिना थानांगौ जाय सालारि आफा नों आंखौ मा दायनि थाखाय बिदि जोना होदों आंथ' नोंखौ दिनै जेबो बुङाखै नों लोंना फैनानै आंखौ बिदि जोना होदों बिदि खालामनाङालै आफा हाब सिरिथा आरो आंखौ आफा होनना गाबज्रिबाय थानाङा नोङो सैमानि फिसासो नों सैमानि ओंखारलां आंनि न'निफ्राय नोंनि थाखाय बे न'आव जेबो जायगा गैया मिथिबाय बे न'आ नोंस्रा नोम्फानि नङा नों मानो बिदि आफा आरो नों आंखौ मानो होखारबाय थायो आफा बे न'आनो आंनि आरो नोंदि बुंदों बे न'आ नोम्फानि नङा होननानै नोंसा नोम्फानि नङा होननानै आंनि नोम्फायाथ' नोंनो आफा नों आंनि फिसा नङा मिथिबाय नों आंनि फिसा मालाबाबो जानो हाया ओंखारलां सोरनि फिसा नों आंनिथ' नङा नोंनि फिसा नङा सोरनिथ' फिसा जागोन दे आं आफा बेफोरखौ आं मा मिथिगौ नोंसा नोम्मानियाव सोंहैथां आंनाव सोंनाङा पापि आंनि न' बेयो नोंसा नोम्फानि न'मा ओंखारलां दे आंनि न'आव थाबाय थानाङा नों गेला जन्दगिहि खराब करदिया हाय साला पापि का बच्चा आं जोबोद दुखु मोनो आफाया आंखौ गावनि फिसाला साना आं मिथिगौ बियो आइखौ सोख खालामबाय थायो आंखौ बियो आइनि एक्सनिसो फिसाला सानबाय थायो आं मिथिगौ आफाया मानो बिदि गावनि महर मोखां लायैनि थाखाय आंखौ सोख खालामबाय थायो बियो आफा नों आंखौ माब्ला गनायना लागोन नों आंखौ मानो गुबुननि फिसा सानबाय थायो आइखौ मानो एथ' गाज्रि सानो नोङो आफा जोबोद दुखु मोनो आङो
नोंदि आंखौ होखारबाय थायो आं अबाव थांगोन दे आफा अबाव थांगोन आंनि न'आ बेनो आंनि आफाया नोंनो सोर एरना होबाय थायो गुबुनफोरा एरना होनायनि थाखायनो बांद्राय आंखौ बिदिसो खालामबाय थायो बियो गाव गावनि फिसाला नङा होननानै आं अबाव थांनो दे गाव गावनि न'खौ नागारनानै बे न'आनो आंनि न' नोंनो आंनि असे बिफा आंहालाय आं जोबोद दुखु मोनबाय दिनैबो नोङो आंखौ जोना होदों जेबो दाय गैयैयावनो आं नोंखौ जेबोखौनो बुङाखैमोन बिदिबा सोर थांना थानो लुबैनो गाव गावनि बिफायानो जुदि बिदिसो खालामबाय थायोबा अनसुमाया मा जाखो फन हरनाया अनसुमा आं नोंखौ जोबोद मोजां मोनो मिथिगौ ना आंथ' नोंखौ आगोलनिफ्रायनो फसायखायोमोन नाथाय नोंना गार्लफ्रेन्ड दंमोन ना बेनि थाखायसो आं नोंखौ फन हरामोन नों फन हरगोबा होननानै नेबाय दङ आङो हेलौ अनसुमा अनजिमा दाबो उन्दुआखै नोङो आंलाय उन्दुबायसो सानदोंमोन नोंखौ ओरैनो हरनायसो नायदोंमोन नों फन हरगोन होननानै नेबाय दङ आङो दिनै खामानियानो बुरजाथारमोनलै जोंनिया माने पार्टि दङमोन ना पार्टि थाबाथाय बिराद गोबाव जायो जोंनिया नोङो उन्दुनो ओंखारदोंबा उन्दुनांगौ आंखौ एथ' गोबावसिम नेबाय अनसुमा नोंजों रायज्लायदाव माबा उन्दुलाङा आजिखालि रायज्लायनो मोनाबानो बेनिखायनो नोंखौनो नेबाय दंमोन नंगौ आंबो मोजां मोना नोंखौनो गोसोखांबाय दंमोन नाथाय उपाय गैया खामानियानो ओरैबायदि भिरमोन जोंनिया दिनै ओमफ्राय आसामाव माला फैबावगोन नोङो थांगोन र' अनजिमा एसे गोबावैनो थांगोन दा थांथ'वा एबार फैबा खिन्थु सप्तासेनि बारा थानांगोनहाय आरो जोंहा गिदिंनो थांगोन दे जायगा बेरायनो थांगोन दे जागोन दे ओमफ्राय ओइ अनसुमा नोंनि एक्सआ अबेनिमोन लायो नोंनि एक्सआ मोजां नङामोन खिन्थु नों गाज्रि मोननाङा मोजां नंथारामोन आं मोजां मोनामोन एक्स है नों सिनाय हानाय नङा दे अनसुमा नों बिसानि न'आव थांबाय थामारमोन नामा ओइ थाङा खेबनैल'सो थांफेरदों आङो बेबो लोगोजों ओरैनो बांद्राय बुंदोंमोन आरो बिलाय मोजां नङालै बिनि आखला बेनिखायनो ब्रेकआप खालामबाय आं बिनि बाथ्रा दिहुनबाय थानाङा मोजां मोना आं बेखौ भुलावसो लाफ्लांदोंमोन आं बेखौ एसेबो मोजां नंखाया मानसियानो मा नाममोन ओमफ्राय नामा नामखौ उनाव खिन्थागोन दे थेवब्लाबो दे आंखौ जेरैबायदि बुंहरदोंमोन नोंनि गार्लफ्रेन्डआ आंखौसो बोरैबा बुंथारदोंमोनहाय दुखु मोनलाय लांदोंमोन आं मिथिगौ ना अनसुमा बेनिफ्रायसो आं नोंखौ फन खालामनाय जादोंमोन माथो बुंबावनो आरो अनजिमा मोजां नंखायामोन ना मानसियानो ओमफ्राय नोंनो जुदि मालाबाफोर फन हरबावोबा नों रिसिभ खालामनाङा दे ब्लक खालामना दोनखा आरो मालाबाफोर लोगो मोनबाबो नों बेखौ माथोखौनो होनाङा है माथो होआ आरो ब्लकखा बिनि नाम्बारा आरो आंनि नाम्बारखौथ' मिथिखाया आंथ' नाम्बार सोलायनासो लादोंना बेलेग नाम्बार लादों दे होमबा ना उन्दुदो गाबोन हरसिगोन आंबो दिनै मेंनाय मोन्दों दे गुड नाइट औ दे गुड नाइट अनसुमा नोंखौ जोबोद मोजां मोनो आं मिथिगौ ना आइ लाभ इउ अनसुमा नोंखौथ' गोरजियासो लाखिगौमोन जोंहानियाव नों जुदि थायोबा नाथाय नोंबो आंखौ मोजां मोना आंनिबा नोंबो आंखौ मोजां मोनो न